Sini sa Tripura party Hatio sini GS borong sar Mevar Jamatia tribal ini borong Gobindhari Jamatia saya sini East West division sini borong Chitramani Jamatia they are sini borong sar Mevar Jamatia okitano Right, hari sangat tu paling apa korang ni? IMWU. Long live. Oh, betul lah kerana. Oh, itu betul lah kerana. Itu betul don. Tak ada. Cuma jam. Sira. Kwtal सरकार अनेक स्टेप नागै दङ जों जोंनि बेकारनि बागै जोंनि कर्मसंस्थाननि बागै गोबां जों इनिशिएटिभ नाय दं रिसेंटली जों कासे एनाउंस खायखा जतदिन एसटी छात्र छात्री एसटी जे त्रिपुरा साराव जेराव बर फरायनाय बुस्थुखौ हांख्लाय स्पेशली नि टेक्निकल कोर्स बा प्रोफेशनल कोर्स प्राय 167 कोर्स दङ आरो न माइडं पास बा 12 पास बेखौ न एप्लाइ खायमोन जों वन टाइम खायजों स्कलारशिप रांग्रोनाय पैकेज स्कलारशिप मानाय दैट विल कन्टिन्यू but it is not the scholarship, it is package. One time gift. Je borok 50% mark manai no sen. Ni nurse porin hanai, forestry, doctor, engineer, computer science, ini LLB. Je hai porin ro sen. 1 lakh rai sen rang dinai obosoi sarkar baru busna khaike. Kaisa big scheme. Jesmo di lakh porin sen dinai. Whoever genuine যোগ্য जों बर रां दिनाय 100 मन 200 मन 300 मन 1 लाख मन जों बर जों वन टाइम 1 लाख जों बर रां दिनाय बिग स्कीम ओबाय कोनो समय कोनो दिन त्रिपुरा राज्योआव माहाय खायजायाखौ इट इज अ न्यू स्कीम जों खागमन जों बामफ्रोम सरकारखौ 25 बोसोर बर माहाय रक कुनु वान सकिया एवरीबॉडी विल गेट ऑल एसटी इज अ genuine candidate जों बर न रांग्रोनाय जे बर कुरै परे माया बेंगलुरु थांमाया दिल्ली थांमाया बटि खायमाया आबारो जों 1 लाख खाय रांना बागै जों अलरेडी जोंनि कैबिनेट जोंनि मन्त्रि सभा बिल पास खालायखा आबारो आं खाखाव जोंनि जे स्टेप नायतो माने आबो जोंनि मन गाहाम आं खाखानाय अरो रांगामारानि बराव अरो त Kwtal syndicate अमो रेजिस्टार syndicate IMWU आरो बर साहाय्य खायदि बर जोंनि कमिटि दंगो बा कमिटिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बा मेम्बार बर मालाय बर जाहाथे थिक मते सिस्टेमेटिकली सामावना हुंथुं अमन आं रिक्वेस्ट खायनाय एनी काइन्ड अफ प्रॉब्लम जे जोंनो सादि ते जोंनि अरने जों अटो परमिट जे परमिट एप्लाइ खायनाय लोक डाइरेक्ट आनो फाइस बायदि आं रिकमेन्ड खेर हनाय जे परमिट गारि परमिट एनी काइन्ड अफ परमिट रूट परमिट जों हैनाय ते जोंनि स्कीम बताउतिनि एसटी कॉर्पोरेशन आरो बताउतिनि अटो दंगो but everybody cannot avail but जे मानसा जेरैसि बर IMWU माध्यमे फैखांखाय आं बरनो हेल्प फैनाय जोंनि कोटा टंखो एवरी इयार जों रय दंगो जोंनि एसटी कॉर्पोरेशन जों अटो सब्सिडी हिसाबै जों अटो रवो ते अटोसोनिया जोंनि बोलेरो पिकआप बरगो जोंनि मारुति बेन बानि इकु आबो रवो फायदि जों जे मानसा जों सुबानाय हेल्प फैनाय